बरपेटा चिरां आरो बाक्साखौ लाफानानै माखासे जिल्लायाव फिन दैबाना खालामदों। भुटाननि कुरिसु बान्दोनि दैखौ दिनै फिन हगारफिननाय जागोन होनना हादोरा फोसावनाय खौरांआ रायजोफोरखौ फिन गिखांहोदों। दासिम थासारि जागोनखौ नोजोर होनानै बरपेटा चिरां आरो बङाइगाव जिल्लायाव खैफोदनि थाखाय साखाफारा फोसावनाय जादों। जोंनिसिम एसे आगोलाव मोनफैनाय खौरां बादिब्ला भुटाननि कुरिसु बान्दोनि दैखौ हगारनाय जादोंब्लाबो दासिम आफां आसामनि मोनसेबो जिल्लायाव बेनि गोहोम गोग्लैयाखै होनना जोंनि खौरांगिरिया मोनथिहोदों। भुटान सोरखारा दबथायनो हानाय बिबांनि दै हगारना होनाय जादों होनना मोनथिनो मोननाय जादों। जिल्ला खुंथाया बजालि महकुमानि गुबुन गुबुन ओनसोलफोरखौ मैया हाई एलार्ट फोसावदों। बङाइगावआव दैबानानि थासारिया दा एखे रोखोमैनो दङ। दैबानानि जायखिजाया थासारिजोंनो मोगा-मोगि जानो हानाय बादि जिल्ला खुंथाया सांग्रांथि खालामनायजों लोगोसे एनडीआरएफ, एसडीआरएफनि लोगोसे जिल्ला डिसेस्टार मेनेजमेन्ट बिफानखौबो सांग्रांथि जाना थानो थाखाय खावलायदों होनना जिल्ला बेंगिरि आदिल खाना फोरमायदों। ओरैहाय हादोरसानि दैबानायाव दोबैनाय जिल्लाफोरनि अनजिमाया फिन गं 20 सिम बांदों। दैबानायाव सा 34,82,000निबो गोबां सुबुंफोरा खहा जादों। ओरैहाय दैबानायाव गोग्लैना जिउ गारनांनाय सुबुंनि अनजिमाया सा 75 सिम बांहैबाय। फैगौ 24 घन्टानि गेजेराव आसामजों लाफाना सा-सानजा हादोरसाफोराव गोबारै अखा हानायनि आसा दं होनना बोथोर बिगियान मिरुआ मोनथिहोदों। दैबाना जानायनि थाखाय दिनै गं 10 रेलनि सिबिथायखौ बन्द खालामनाय जादों। हादोरसा सोरखारा दैबानानि दैया राननाय लोगो लोगो खहा जानाय आबाद फोथाराव फिन माइ आबाद मावनो हानाय थाखाय नांगौबादि खोथिया मोननो हायो बेखौ रोखा खालामनो आबाद बिफानखौ बिथोन होदों। गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ मैया आबाद आरो जिब फिसिनाय बिफाननि खामानिखौ सावरायलायनायनि थांखियै दिसपुराव खुंफुंनाय मोनसे आफादाव बाहागो लाना बे बिथोनखौ होयो। हादोरसानि आबादारिफोरा जाहाथे थि समाव रुबि आबादखौ मावनो हायो बेनि थाखाय नोजोरथि होनायजों लोगोसे सांग्रांथियै नांगौबादि राहा लानो गिबि मन्थ्रि सन'वालआ बिथोन होयो। सोलिबाय थानाय बोसोराव हादोरसानि 1,87,000 हेक्टर आबाद फोथारा दैबानायाव खहा जादों होनना बिफाननि मावख'गिरिफोरा गिबि मन्थ्रि सन'वालनो मोनथिहोयो। बे जथुमायाव दैबानायाव खहा जानाय जायगाफोराव लानो गोनां राहाफोरनि सायावबो खोथा सावरायनाय जायो। गिबि मन्थ्रिया गामि बोराइ, आसा मावथि, अंगनबादि मिरुनि मावथि आरो पन्चायतनि थान्दैफोरखौ लाफानानै दैबानाजों खहा जानाय ओनसोलफोराव सांग्रांथिनि थाखाय जयै राहा लानो बिथोन होदों। मिरु नखर मन्थ्रि अमित शाहया आसामनि थागिबि सुबुंफोरनि संबिजिरारि रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय आसाम गोरोबथानि 6 नं खोन्दोखौ बाहायनायाव नांगौबादि मदद होगोनखौ मिजिं होदों। आसाम गोरोबथानि 6 नं खोन्दोखौ बाहायनायाव सुबुरुन होनो थाखाय दाजानाय गोजौ थाखोनि मोनसे कमिटिया मैया गोदान दिल्लीयाव जुथुमनाय मोनसे आफादनि उनाव कमिटिनि सोद्रोमाफोरा मिरु नखर मन्थ्रिखौ लोगो हमनाय समाव बिथाङा बे खोथाखौ फोरमायथियो। मिरु नखर मन्थ्रि बिथाङा थागिबि सुबुंफोरनि रैखाथिनि थाखाय हानि मोनथायजों लोगोसे लकसभा बियाब, विधान सभा, जायगायारि खामानिफोराव मासिनि संरैखाथिनि सोमोन्दै सुबुरुन होनो थाखाय कमिटिखौ खावलायदों। कमिटिनि सुबुरुननि सायाव सोनारनानै आसाम गोरोबथानि 6 नं खोन्दोखौ बाहायनो थाखाय थाबैनो राहा लानाय जागोन होनना मन्थ्रि बिथाङा मिजिं होदों। बे आसाम गोरोबथानि 6 नं खोन्दोखौ बाहायनायनि थाखाय मिरु सोरखारा बिबान दं होनना बिथाङा बुंथियो। आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव हमथाना लाखिनाय सा 30 बांलादेश नोगोरारिफोरखौ दिनै करिमगन्ज सिमाजों हादोरसिम दैथायहरफिननाय खोथा। करिमगन्ज सिमायारि पुलिस मावख'गिरिनि सिगाङाव नुजाथि होनानै बे गुबुन हादोरारि नोगोरारिफोरखौ गासैबो मावख'आरि हाबाफारिफोरखौ आबुं खालामजोबखांनायनि उनाव आसाम बांलादेश सिमायारि करिमगन्जनि पइन्टजों बांलादेशनो गथायना होनाय जागोन। मख'नांगोन दि बे गथायनो गोनां बांलादेश नोगोरारिफोरनि गेजेराव सा 3 आइजो दं। गागि मुंदांखा फावथाय महरगिरि दुलाल रय आरो आरती दास बैरागिनो सोलिबाय थानाय बोसोरनि नट खुर्ज फनि शर्मा बान्थाखौ बावनाय जादों। फैगौ 30 जुलाइआव आसाम सोरखारनि हारिमु बिफाननि बानजायनायाव आरो कामरुप जिल्ला खुंथाय एबा रङिया महकुमा खुंथायनि मददजों रङिया पेरेड ग्राउन्डआव खुंफुंनो गोनां मोनसे हाबाफारियाव गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ बे बान्थाखौ होगोन। बे बान्थायाव दं नोगोद 2 लाख रांजों लोगोसे गंसे फोरमानलाइ आरो जि-जोम। हादोरसानि गुबुन गुबुन जायगायाव थांनाय 24 घन्टानि गेजेराव माखासे लामानि जाब्रबथाय जाथायाव 7 सुबुङा जिउ खहा जादों। करिमगन्ज जिल्लानि बदरपुरनि भांगारसरपुरनि 6 नं राजालामायाव मैया गंनै सुबुं रोगाथाय थोंब्रै साखानि गारिया हमथानाय गोहो गोमानानै लामानि सेरनि दैयाव गोग्लैनानै सा 3 सुबुङा जिउ खहा जानायजों लोगोसे सा 40 सुबुङा जखम जादों। बेराफारसे
काजिरङानि गेलिकाटियाव गंसे थोंनै साखानि गारि जाब्रबथाय जाथायाव अजय दास मुंनि सासे सुबुङा जिउ गोमायो। कमलपुरनि बोरका कमलपुर लामायाव जानाय मोनसे हमथानाय गोहो गोमानानै गंब्रै साखानि गारिया लामानि सेराव थानाय गोथौ जायगायाव गोग्लैनायनि थाखाय कैलाश नाथ मुंनि सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। ओरैहाय बर्मानि 34 नं राजा लामायाव जानाय जाब्रबथायाव सासे बिरम बर' मुंनि सुबुङा जिउ खहा जायो। साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय थुनलाइगिरि जिसे दर्जी थंसिनो सोलिबाय थानाय बोसोरनि थाखाय लक्ष्मीनाथ बेजबरुवा थुनलाइयारि बान्था बावनाय जादों। शिबसागरनि संग्रामी जुब छात्र परिषद आसामा बावनाय बे बान्थाखौ फैगौ 25 आगस्टआव बिश्वनाथआव खुंफुंनो गोनां परिषदनि गायसनथाय साननि गेवलां आफादाव थुनलाइगिरि बिथांनो बे बान्थाखौ गथायनाय जागोन। इन्डोनेशियानि लाबुआन बाजुआव सोलिबाय थानाय खुंगा 23थि प्रेसिडेन्ट काप बक्सिं बादायलायनायाव आसामनि जमुना बर'आ 54 किल'ग्राम लिरथायनि गेलेनायाव सेमि फाइनालाव हाबनो हाना मेडाल मोननो हागोनखौ रोखा जाबाय। गुबुन फारसे बादायलायनायनि 48 किल'ग्राम लिरथायाव भारतनि मनिकाया फाइनालाव हाबनो हाबाय। फैगौ 28 जुलाइआव जोबनो गोनां बे बादायलायनायाव 10 भारतारि हानजाखौ मुंदांखा बक्सार मेरी कमआ दैदेनदों। ओरैहाय बेंककआव खुंफुंनाय थाइलेन्ड अपेन इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्टआव भारतनि निखात जारिना 51 किल'ग्राम लिरथाय आरो दीपकआ 40 किल'ग्राम लिरथायनि गेलेनायाव सेमि फाइनालाव हाबनो हाबाय। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै।